जोंहा आंनिनो जोंनि BSc नि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSc नि जोंना जेनेरेल सेक्रेटारिया नोंथांमोनखौ खोन्थालांखाबाय जे जोंहा फ्रि कचिं केम्पआ सोलिगासिनो दङ आरो जोंहा डेट बाय डेट सोलिलांबाय थागोन। दा आङो बेखौनो एड खालामनो नागिरदों दि जोंहा मा साबजेक्टखौ जों लादों फ्रि कचिंआव। दा जेरै जोंहा क्लास हिसाबै 9, 10, 11, 12बो दङ। दा बे हिसाबै जोङो क्लास 10 आरो 9खौ जोङो जेरै मेथ्स, साइन्स, इंलिश आरो ससियेल साइन्स बे मोनब्रै जों साबजेक्टखौ लादों मेजर साबजेक्टखौ, जाहाथे गथ'फोरा मेट्रिक साबजेक्टफ्राव मेट्रिक उथ्रिसारनायाव एसे मोजाङै उथ्रिसारनो हायो। बे हिसाबै आरो स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय जों माखासे जों कचिंखौबो होदों। आरो बिनि उनाव जोंहा क्लास 11, 12आव जेरै साइन्सआव जोंहा मेथ्स, फिजिक्स, केमेस्ट्रि, बाय'लजि जों बेफोरखौ लादों। आरो जोंहा आर्ट्सआव जेरै जोंहा पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, जोंहा इक'नमिक्स बेफोरबायदि साबजेक्टखौ जोङो कचिं होगासिनो दङ। दा आङो बयखौबो जोंनि आदै मादैमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानो दे नोंथांमोननि गथ'फोरखौ जाहाथे बे गरम बन्द'आव ओरैनो न'आव दोनालासिनो जाहाथे जोङो जा जोंनि समस्थियाव सेन्टार दङ बेहाय कन्टेक्ट खालामनानै गथ'फोरखौ थिनहरो। हार्डलि 1 घन्टा 2 घन्टा क्लास खालामगोन, बेयो जोंनि थाखाय खथि नङा। जाहा बेहाय बिसोरो स्किल डेभेलपमेन्टखौ सोलोंनो मोनगोन, गावसिनि डाउटफोरखौ क्लियार खालामनो हागोन। जोंहा इडुकेसन मास्टारफोर, बिराद इडुकेटेड मास्टारफोर, जोंहा क्वालिफाइड मास्टारफोर लानानै जों कचिं केम्पखौ सोलिहोगासिनो दङ। दा आङो बयखौबो जोंनि रायजो राजाखौ खावलायनो सानो दे जोंनि फ्रि कचिं केम्पआव जाहाथे बयबो जोंनि इयुन जोलैया, जोंनि इयुथ्सफ्रा थांनानै कचिंखौ लाहैयो। आरो बेहाय जोंनि हाग्रामा सारनि निर्देश बायदि हाग्रामा सारनि बानजायनायावनो जों बे फ्रि कचिं केम्पखौ जोङो खुलिनो हादों। जोंहा इउथ BPF आरो BSU ज' लोगो नांनानै जों बे कचिं केम्पखौ सोलिगासिनो दङ। आरो जों बेहाय गथ'फोरनो लाइट रिफ्रेशमेन्टबो होगोन, जाहाथे गथ'फ्रा खस्थ' मोना ओंखाम उखैयोबा। दा गरम बोथोरबो जेरै फिथाइ सामथाइ जाहोनायनि जों बेब'स्थाखौ लादों। आरो सोरहाबा ट्रान्सपर्ट सिस्टेमाव थांलाय फैलायाव उसुबिदा जादोंबा जों बेखौबो बेब'स्था खालामनानै होनो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। दा आं बयखौबो खावलायो जोंनि BTC जाय थानाय इयुथ्सफोर आरो जाय फरायफुनाय गथ'फोर बिसोरो बे फ्रि कचिं सामार केम्पखौ जाहाथे बयबो बाहागो लायो। गोजोन्थों। আমাৰ মিডিয়া বন্ধু আৰু চবেলৈ যে আমাৰ হাইকমাণ্ডৰ নিৰ্দেশ মৰমে ইতিমধ্যে আমি ফ্ৰী কোচিং ষ্টাৰ্ট কৰিছোঁ আৰু আমি চালাকাটিত আজি মুকলি কৰিলোঁ। তাৰপিছত লাহে লাহে আমি বিভিন্ন সমষ্টিত মুকলি কৰিম। গতিকে ইয়াত আমি অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ যে যিমানখিনি ষ্টুডেণ্টছবিলাক আছে, যিসকলে গম পোৱা নাই, তেখেতসকলক আমি অনুৰোধ কৰোঁ যে নিজৰ নিজৰ সমষ্টিত আমাৰ BSUৰ লিডাৰবিলাক আছে, ইউথৰ আছে, গতিকে তেখেতসকলৰ লগত যোগাযোগ কৰি যে এই প্ৰি কোচিংখন পাবলৈ সক্ষম হয়। আৰু লগতে ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ যিহেতু ফ্ৰী কোচিং, এই ফ্ৰী কোচিংখন ক্লাছ 9, 10, 11, 12 সেই 10 আৰু 11, 12 তেখেতসকলক মানে এই ফ্ৰী কোচিংখন দিয়া হৈছে। গতিকে যিমানখিনি ষ্টুডেণ্টবিলাক আছে, গতিকে অলপ যোগাযোগ কৰক যিসকলে গম পোৱা নাই। আৰু অনুৰোধ কৰোঁ যে আমাৰ মা দেউতা ককাইসকলে সহায় সহযোগ কৰে। আমাৰ যিমানখিনি সমষ্টিৰ নেতৃবৃন্দ আছে তেখেতসকলক আমি অনুৰোধ কৰোঁ যে এই ফ্ৰী কোচিঙত যেন সহায় কৰে। আৰু ছাবজেক্ট বিভিন্ন ছাবজেক্ট আছে ইয়াত, যেনেকৈ মেথছ, ছায়েন্সৰ ক্ষেত্ৰত মেথছ, ছায়েন্স, আৰু আৰ্টছৰ ক্ষেত্ৰত যেনেকৈ ইংলিছ আছে। বহুতখিনি ছাবজেক্ট আছে, মানে ইয়াত যিমানখিনি ছাবজেক্ট আছে মানে আমাৰ টিচাৰ্ছসকলে মানে ভালকৈ কোচিংখন দিব। আৰু কিবা এটা যদি ডাউট থাকে তেনেহ'লে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব, যিবিলাক মানে खबरखौ পোৱা নাই। धन्यबाद, थैंक यू। गिबियावनो गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमनाय जासिहरदों। जोंनि क'क्राझार जिल्ला
BHU आरो क'क्राझार जिल्ला इयुथजों लोगोसे लोगो नांनानै जोङो गोलोम बोथोरनि बन्द'आव फ्रि अफ कचिं बा सामार भेकेसननि जों फ्रि अफ कचिं होगासिनो। दा जोङो प्रथमबारै जोङो सालाकाथि ब्लक हिसाबै दिनै 7टा सेन्टार जों अपेनिं खालामदों। बेजोंनो लोगोसे जोङो बनरगाव समस्ति हिसाबै जोङो खुलिनो थांगासिनो दङ। डेट बाय डेट जोङो होलांगोन। दिनै प्रथमबारै सालाकाथि ब्लकआवहाय जों बेखेवजेननाय जाबाय। दा जोंहा नैथि हिसाबै जों बनरगाव आरो बिनि उनाव दं जोंहा बावखुंग्रि, देबोरगाव, फकिराग्राम, बिसोर गासैबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्डाराव थानाय गासैबो समस्तिफ्राव जोङो सेन्टारखौ खुलिनो नाजाबाय थागोन आरो खुलिगोन होननानै जोङो दिनै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। आरो आं खावलायनो लुगैनाया बेनो, जाहाथे बयबो स्टुडेन्टफ्रा नैबे जोंनि फ्रि अफ कचिंआवहाय जाहाथे बयबो स्टुडेन्टफ्राहाय सोलोंथाइखौ लायो। बेवहाय जों बेसेन नाङाजासे जों सोलोंथाइखौ होबाय। दिनै सालाकाथि हिसाबै जों प्रथमबार होबाय, बेनि उनाव जोङो होलांबाय थागोन। आरो माखासे थि आरो टाइमफ्रा डेटफ्रा जोंना मिलायैनि थाखायहाय जोङो माखासे समस्तिफ्रावहाय जोङो लानो हाथ'नाय जायाखै। जोङो फारि फारि जोङो नैथि हिसाबै बनरगावखौनो लादों। बनरगावआ नैथि हिसाबै जों फैगौ नैबे 6 तारिख समबार बारायखालि जों अपेनिं खालामगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।